आङो गहपुर हालामाव फैनाया 1978 बे समाव फैनानै आं बे हाग्राबारियाव हाबदों आरो बिनि एसे सिगाङावनो माखासे मानसि हाबनानै एसे लांदां जादों हाग्राया बिनि उनाव आङो 1978 आवसो फैदों आं बे हाग्रायाव गोदो गहपुर हालामा माबायदिमोन गहपुर हालामा हाग्राबारिमोन ओनसोला दंफांबारिमोन हाग्राबारिमोन एवस्रांबाय स्रां जाबाय बेनिफ्राय खेथि मावबाय आबाद मावबाय जाबाय लोंबाय बेनिफ्राय गथ'फोरखौबो जेसे हागौ आंल' नङा सब मानसियानो गावबा गाव गथ'फोरखौ फोरोंदों स्कुलाव हगारदों प्राइभेट स्कुलमोन बे बोसोरमानि उनाव सरकारि जादों एलपि स्कुला गहपुर हालामाव 1983-89 मायथाइनि दावहानि सोमोन्दै फंनैसो बुंनो हागोन नामा 1983 दावहायावथ' हारसा बर' दावहा जादों बे दावहायाव बिसोरबो जेनदों जोंबो जेनदों होसोलायदों बिसोरनि मानसियाबो माखासे गोमादों जोंनि मानसियाबो माखासे गोमादों गोमानानै मास मोनसे बा मास मोननैनि उनाव स्रां जानानै गोदो गोदायनि बायदि रायजो जाफिनदों जों हारसा आरो बर' लोगो जानानै नोंथाङा खन्थाइ लिरनायखौ माब्लानिफ्राय जागायजेननायमोन आरो मा गोसो जानानै लिरनाय आरो दासिम मोनबेसे खन्थाइ लिरनाय जाखो आं खन्थाइ लिरनाया 12 बोसोर बैसोआव 1962 एम इ क्लास 4 जेला फरायदोंमोन आं बे समाव एलपि स्कुलाव बोसोरबा क ख ग घ ङ फरायोमोन बेवहाय इंलिस हिन्दी जेबो गैयामोन ओमफ्राय जेला एम इ स्कुल होनबासो जोङो हिन्दी इंलिस फरायनो मोनो 12 बोसोर बैसोआव आं फरायदों क्लास 4 अब्ला आङो फरायनो मोनदोंमोन मा असमिया खन्थाइ मोननै फरायदोंमोन आं गोसोआव दं आरो दा बेबो खन्थाइया मोनसेया लिरदों सासेया लिरदों नलिनीबाला देबि आरो सासेया लिरदों चन्द्रधर आगरवाला बे मोननै खन्थाइया जाबाय मोनसेया जाबाय सु थारमाने खु दा फरायना खोन्थानोसै आं खु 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 বুলি মানুহ বলিয়া নেদেখে সুখৰ মুখ নিজৰ নিমিতে নহয় ভাই পৰৰ आङो ज्राब ज्रुब गारनानै 1966 आव आङो जेला पुलिसाव हाबो पुलिसाव हाबना 10 बोसोर मावनानै बानानै साहाबनो दरखास्त होनानै एंगारबोनानै जेला आं बेवहाय रायजो जाफैयो होमबा आङो बे खन्थाइखौ गोसोखाङैनो गोजोन मोननानै आङो 1918 निफ्राय आङो बेखौ गोसोखांनानै आङो खन्थाइ लिरनो गोसो जायो ओरैनोसो फोरमायना होलाय बेखौथ' आं बुरजा लिरथारदों होमब्लाबो 300सोनि खाथि दंहैयो होमबाबो आंनि खन्थाइया रोङै मानसिनि खन्थाइ नालाय आबां जाबांसो लिरनाय दा बिनि गेजेराव मोनसेखौ फरायना होनो सानदों गोरोन्थि जायोबा निमाहा बिबाय आं हिन्जावसा गथ'फोर जिर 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 बोहैना फैनाय निजोरानि दै नोंसोर सोरजि नोंसोर निजोरानि लैथो हौवासा गथ'फोर दुब्रि हाग्रा सानि तुप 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 सिरिनाय निहिरनि दै नोंसोर सोरजि नोंसोर निहिरनि लैथो थब्ल नोंसोर गोथौ लैथो सानस्रि नोंसोर गुवार लैथो नागिर नोंसोर लैथोनि रुगुं नागिर नोंसोर बुहुमनि रुगुं फराय नोंसोर बिगियान जा नोंसोर इन्जिनियार जा नोंसोर बैग्यानिक जा नोंसोर डाक्टार नोंसोर गोजों नखर दा नोंसोर गोजों बुहुम
जोङो खोनानो मोन्दों खौरां बिजोङाव आरो लोगोसे जोङो मिन्थिनो मोन्दों नोंथांनि फिसालाया गसाइगाव बिएड कलेजाव गोरायुं जानानै दं होननानै आरो दाख्लैसो थांनाय मासाव बिथाङा साहित्य एकाडेमि मोन्दों होननानै जों खोनानो मोन्दों। दा बिथाङा बेनि सायाव मा फोरमायनो सानो? आं फोरमायनो सानोदि बे गथ'नि जिथु गथ'सा बिसम्बि लिरदों बिनि सायाव आङो जोबोद गोजोननाय दङ। गथ'सा बिसम्बियाव बान्था मोन्दों बिनि थाखाय आं जोबोद गोजोनदों। आंनि गोरबोनि निजोरानि दैया दैमा जानानै गोजोनजोंनो दैमा जालांनानै लैथोनि बिखायाव गोबाहैबाय आंनि गोजोन जानाया। दा बिनिखायनो आं जोबोद गोजोनदों आरो गोजोननायथ' आरो मा दंबायो, रोजा रोजा गोजोनदों आरो बे गोजोननायानो लैथोनि बिखायाव गोबाहैदों आंनि गोजोननाया। आइ आफाया फोरोंबाय आंखौ आसि थुयै थुयै देरना लावना जाम्बासो जाबाय आं जौ लोङै लोङै। लोगोफोरा सहैबाय गोजौ थाखोआव, जाम्बा जाना थानांबाय आं गामि गेजेराव। खाफाल मोजां उन्दै बैसोआव हाबा लाबाय आं, उन्दै बैसोआव हाबा लानानै जालासो जाबाय आं। मबाइल गैया, बाइक गैया आंहा जेबो, ओरैबो जाया तेरैबो जाया नांबाय आंहा जेथो। दा बेबादि जानायखौ आङो बायो, आं बाजादों। बेबायदि जायालासेनो मोजां फरायनांगौ। हमना ला बिमानि गोरबोनिफ्राय सौसिनानै फैबाय, बे स्रां बुहुमाव नुजाफैनानै बिमाया बिखुङाव बाबाय, बिखायाव बामबाय, बोसोरथाम बामबाय, दौबाय, दौना देरबाय, फेदेरबाय, फोलावबाय, बे स्रां बुहुमाव हगारना होबाय। बेनिफ्राय बोसोर ब्रैसोनि उनाव फरायसालियाव हाबबाय, बिमा बिफाया थिनहरबाय फरायसालियाव। दा नांगौ जालायबाय मा जोंनो शिक्षा गुरु, दीक्षा गुरु, धोरोम गुरु। बे मोनथाम गुरुआ नङाबा जोङो सौथ'यो। बेखायनो बे मोनथाम गुरु नांगौ। मोनथाम गुरुआ जाबाय शिक्षा गुरु, गिबियाव नांगौ शिक्षा गुरु। जोङो रोंबाय, लेखा फरायना गिदिर गोलाव जाबाय, खमब्लाबो गेजेर 10, 12, 15 बोसोरसिम फरायबाय। फरायनानै नांगौ मा जालायबाय मा शिक्षा गुरु। उन्दै बैसोनिफ्राय नांगौ शिक्षा गुरुआ 5-6 बोसोरसोनि उननिफ्रायनो शिक्षा गुरु नांगौ। स्कुल थांनांगौ, फरायनांगौ, गोरों गोरा जानांगौ। आरो बेनिफ्राय नांगौ मा दीक्षा गुरु, ओमफ्राय नांगौ मा धोरोम गुरु। बे मोनथामखौ जायनि मोदोमाव दङ बेयो मानसिखा, बियो जेब्लाबो उन्नतिखा, जेब्लाबो बियो। दा बे मोनथामखौ जायनियाव गैया बे मानसिया गोदाव सोराव जायो, आद्रा खन्थाइ फरायलांनाय बायदि जायो। दा बेनिखायनो बुहुमनि मानसिफोरखौ बयबो नुजोबदों। दानि मुगायाव उन्दै जाना थायाखै, जाम्बा जाम्बि जाना थायाखै, फरायदों, देरदों, फरायदों, गोजौ थाखोआव गाखोदों, बैग्यानिक दायो नोंथाङा इयुनाव जोंनि इयुन जेनेरेसन जि फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ मा फोरमायनो सानो आरो लोगोसे खन्थाइ लिरनाय आरो बिदिनो गोबां हारिमु बादायलायनाय बेफोरबायदिनि सायाव मा बुंनो सानो? बेखौ ओरैबायदि बुंनो सानो दि गोदो गोदायनि जोंनि बर' हारिनि गेजेराव नैबे ओनसोलाव बाराद्राय शिक्षित गैयामोन। दा जिथु शिक्षित जानो हमबाय आं जोबोद गोजोनबाय। मानो होनबा दानि गथ'फोरा शिक्षायाव आगबारायदों, शिक्षाखौ गोजोनदों आरो शिक्षाखौ बिसोरो शिक्षानि लामाखौ नागिरदों। शिक्षानि अनगायै बिसोरो दलद थायाखै, जाम्बा जाम्बि जाना थायाखै, फरायदों, ओरैनो फरायदों। आरो बेनिखायनो आङो
बे गथ'फोरनि फरायनायखौ नुनानै आं जोबोद गोजोनदों रावबो जाग्रा लोंग्रा मोसाग्रा गामसा फर्ति खालामग्रा रावबो गैया रावखौ नुहुराखै फरायनायनि बेलायाव आङो बिराद मोजां नुदों गथ'फोरखौ गोजौ गोजौ थाखो गाखोगासिनो दं फरायगासिनो दं सोरबा बिदिनो साख्रि मोनदों साख्रि मोनाखैब्लाबो जेबो नङा गिदिर गिदिर फरायनानै साख्रि मोनाखैबाबो जेबो नङा गामि ओनसोलाव दैदेनगिरि जानो हादों फोरोंगिरि जानो हादों रोङै मानसिखौ बुजायनो मोनदों आङो गोजोननाय थादों आरो बयनिबो सायाव